आरो नाहरबाव बरियाखा एकदम माने ओरैबायदि किउटनेस फैदों ओरैबायदि किउटनेस फैदों माने बेयावबो एसे होनांगौ बेनि खौबो रेकर्ड खालामनांगौ खाथियाव लांथार मानसिखौ नायबा मानसियानो मोजां जाबा जानाय नङा दा बेकग्राउन्ड मोजां जानांगोन खौबो होनो हागोन ना नों होमबासो जागोन ना ना कालार खालामनो बास नों दाना एडभार्टाइजमेन्ट होनबाबो हाबाय आरो दे फंबाय जोब्बाय दा लकेसन सोलायनाय दायो बहा दं हा दा बहा दं ओरैजाय खाथियावनो खाथियावनो सोरनाव बै नंगल सारमोननाव नमन सारमोननाव